खर' गिदिंजोब्बाय दा सिगांखौथ' थांनो हाखाला ब्लेक आइस जाजोब्बाय बिसिना एसे खम जांबाय आरोना लोगोफोर खासे आफाय लाइफआव फार्स्ट टाइम बरफआव फैबाय आरोना लोगोफोर जाय बर' हारिनि जाय बर' हारिनि Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin blog. I hope guys all are doing well. So लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दं। ओमफ्राय दिनै जोङो लाचिनिफ्राय कालापात्तर थांगोन ओमफ्राय कालापात्तरनिफ्राय गुरुदुमा लेक थांगोन आरोना। ओमफ्राय स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। Let's go. कालापात्तर जों दा कालापात्तराव थांसिगोन कालापात्तर बरफ दांहैनो कालापात्तराव बरफ भिउआ नै लोगोफोर बरिया नै बरियाखा आरोना ओमफ्राय बेयाव सिनाव दङ बे सिनावनो थांगोन जों दा स' नायलांबाय थाबानो जाबाय जालालै थावबायदि खामो ने जानो थावबायदि खामानिनो ओरैबायदि गुसु माइनास फैबाय खोमालै एबार माइनास फैयो बरफ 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 भिउआ बरिया आरोना लोगोफोरनो अयथासार गुसु बरफआ नै आयो अयथासार बरफखा जेबानो जाबावाखै ओमफ्राय दा मोनहैबावगोन अयथासारनो बिनिख्रुइ बांसिन बरफ नैबे हटेलाव ब्रेकफास्ट खालामखांबाय जोङो ओमफ्राय थांफिनसै आरोना कालापात्तराव बेनिख्रुइ बांसिन बरफ मोनगोन जोङो guys hello yes guys I am also not good अक्सिजेना एसे खम जांबाय आरोना लोगोफोर बांद्राय जस जानो हाला अयथासार मेङो ओमफ्राय हां लानायाव एसे प्रब्लेम जायो आरोना स' लोगोफोर जोङो सफैबाय आरोना डेस्टिनेसनाव ओमफ्राय जाला अक्सिजेना बहुद खम खर' गिदिंजोब्बाय दा सिगांखौथ' थांनो हाखाला ब्लेक आइस जाजोब्बाय बेयाव दसे थानानै थांफिनसै आरोना 15 मिनिटल' थागोन जाहैदों बेयाव अक्सिजेना बहुद खम मोजांखार जायगाया खर' गिदिंजोब्बाय आंखौ आं बेयाव आधा घन्टा थानांगौबानो जानाय नंला आरोना लोगोफोर खर' गिदिंजोब्बाय सेस ब्लेक आइस जाजोब्बाय ओरैजाय सिगाङाव थांनो हाला खर' गिदिंजोब्बाय बांद्राय जस जानाङा दे बांद्राय बारल'लाबायनाङा एथंबो आंबा जालामोन दानि बहुद गुसु खुवा खुजोबनाय हेलौ गाइस माबायदि मोनखो जायगायाव सफैनानै आरो बरफखौ लानानै थांबावगोनसो जोङो न'आव स्पियाव सोनानै लांबावगोनसो
Kalapatter. फंबायजों आंजों दान्दिसे Kalapatter arna. जोबोद समायना Borok goja जेरैबो ओमफ्राय जों बरफखौ लांबावगोनसो न'आव प्लास्टिकआव सोनानै दा सहैगोन ना सहैया बेसो जादों जोबोद गोजोनदों नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन अक्सिजेना एसे खम जायो हां लानायाव एसे खस्थ' मोनो खुगायाव माबा मोनसे सावसुबाय थानांगौ अब्लासो माने एनार्जिया फैयो इयाकनि गाइखेरजों बानायनाय आरो नै पपकर्न माबा मोनसे आरो दा रायलायनायाव एसे थाबथा जायो माने निथियाव गाहायाव नै आयौ ग्रंखा सयथिबो र' नाहरदों इखौ My God, जाला आरोना सुहाबजोब्बाय कहाँ से आप आए गुजरात से हम आसाम से हाँ गुजरात लाइफआव फार्स्ट टाइम बरफआव फैबाय आरोना लोगोफोर भिउखौ लोगोफोरनो आयौ बरिया लामाया हनै जों फैनाय लामाया आयौ बेसेबांबा गोजौआव दंफैयो आरोना जोङो बेनिफ्राय डाइरेक्ट जोङो गुरुदुमार लेकआव थांसै गस्ला खुबावबाय जोंना आदाया खुना फट' लाबावबाय नै जय बर' हारिनि So लोगोफोर दायो आङो दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम